Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God. Hello everyone, welcome to my channel. Assalamualaikum, aku मोजाङै दं इसोरनियाव दिनै मोनसे ब्लग लाबोलायबाय गाइस। जों दायो बार्थडे पार्टि जानो नागिरदों। बे बार्थडे पार्टिनि दायो फिसा गिफ्ट पेकिं खालामबोदों आरो दखानाव हाबनानै। थ' गाइस दायो नै पेकिंआ फाइनालि जाबाय। दायो जों लाना थांसिगोन पेमेन्ट मा होनो प्लास्टिक बरिया जाबाय नै दायो। बड़ा वाला नहीं इसमें आएगा नहीं आएगा ना जों दायो थांसिगोन नै फाइनालि लाबाय बुस्थुखौ नै नुनानै भिउ नायदोलाय आरो बेंगलर सिटिया मा जायो नै नै जों दायो थांसिगोन नै गारिया बैयावनो दंखायो जोंना ओरैजाय बाबुसा पालियाव आरो ना बिसिना I don't really need to apologize. I know that you like it. I'll be staying outside, yeah, so I don't think about life, yeah. Can you send me a light? 'Cause I can't take it, I can't take it. You got me feeling alright, yeah. Every day by your side. So guys, जों फाइनालि दायो जायगायाव सफैबाय नै लकेसनाव बेनो नै बिथिंजाय मानसिफोरा फैजोबाखै आरो दायो दसे थानानै हासिगोन केकखौ दायो नै ওই ওর ফোনে ভালো ওঠে তাই জন্য এই কেক আরে না হ্যাঁ ওর ফোনে ভালো ওঠে আমি বলছি না তাই জন্য আমি বলছি দেখো इस बिना नहीं बर्थडे गला मानसिफ्रा फैजोबाखै दायो नै ओइ मन्दिर मोनबाय होनदोंमोन मन्दिर मोनबाय होनदोंमोन दाबसिन आरो शुभ अवसर पर सेम 25 तारीख को इनका भी जन्म और आपका भी जन्म हुआ। ये तो एक कोइंसिडेंट, लेकिन आपकी योजना बहुत बड़ी है। हम चाहते हैं कि इनके जीवन में भी आप
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. मोखां सुवाखै दे बियो ओरैफैदों बियो नै सेस 캔들아 버런 자식랑 마드 캔들고 버런 자식랑 나 버런다 캔들고 So guys, nih today Boria cemedang chili chicken. Nih, birthday ni biar. Kebab mana guys ni meeting? Ni mah chili chicken apa ni? Iya, apa geza-geza gitu. संग्राया नै बेनो बेंगलरनि र' बाथौखैया बेनो जों जाग्रोसिगोन नै एकदम बरिया नै दे ओइ नोंनिखौ लाखै जानायखौ खिथा नै एसे बेलेगलै बेना जानाया होजोंनि मा नोंनालाय मा थाखोमालायदों नोङो Wow, very nice. नै बिथिं गोगोम मानसि दं नै जुस लै बे अरिजिन नङा जालायखो बिराद थगाय माथो नोङो अरिजिनखौ बिसोर लादों गोरानखौ बिराद थगाय सानसुआ जोंना नै बिसोर नै खर' सोमलायदों मोनलोंनायखाय थगायदोंसैलै गाइस स्पेसियेल नै लाइनाव थालायदों मिथिबाय लाइनाव दङ र' थारमाने Kamu एसे बोरैबा थांला साबा मोनसे जेबो नङा दे प्रेसार कुकाराव होनायनि जेला मानुस खेते पुरा खेते हो हा रानद्राया नै जोंना दे जेव जेया लाब्रा बेंगलि जानायसै दिनै चिकन अरे बिना चिकन होबे ना बिना चिकन होबे ना गेजेराव होलै आंनिखौ जेरनो माखौ गेजेराव ओ जायो जेबो नङा नागरान सानसु बड ब्लक बेयो फंबाय नै रानग्राफ्रा मा जादों नोंलाय
मा जादों? भात दे दे मा जादों? कैसे पेला खाया इसे मोजां जाब्रा दे रानी Ngaji sanksi. Dari sanksiang. Zanasi yang beranasi, zanasi. Nih. Zaskin dah ya. Oरैबायदि बरियाखा आइथिंफ्रानो चिली चिकेन सालाद लाब्रा दं हेथ' मा मोनजादों दे खिथानायसै मा मोनजादों दे खिथानायसै मोजां चिकेन 65 चिकेन 45 चिकेन 75 नाम्बार दंजोबो आरो 25 गैया आरो 25 दंमोन नैयाव लायाखै आं जानो बानानै 25 ले मा 55 आरो 25 गाहायावबो दङ दे जादो आलु कबि लाब्रा ओमफ्राय दालि जहल गैला दे खिन्थु बिलाइ बे दे जाबानो जाबाय गोसोनानै पूरा ना वो क्या है था मुझे पता है वो क्यों हंस रहा है लेकिन मैं उसका जवाब नहीं दे रहा हूँ मुझे पता है वो क्या समझ रहा है उसको जवाब नहीं दे रहा हम तो भाई ना छोटू भाई पूरा समझ में बात करता है वो उसको 한jay 나도 한잔 भाई 너무 좋아 이거를 나가시는 스타팅이면 자가시는 것 치마이샤 나는 방수바이는 어 파스라는 라스 얘 담밀로 다나고 배 나가는 지기도 막 얘나 포카스비야 캐머라 포카스비야 등에도 봐 चिकेन संनानै होननानै थोरसि लाना फैबाय जाखादों 얘가 포카스비야나 캐머라고 나가 미안하다 माखै जाहैबाय लागायाखै ल'सो थाजोब्बाय खर'आ So guys, दायो जोङो ओंखाम जाखांबाय गोगोम जाबाय जानानै नै दायो न'आव थांसिगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन गाइस अननानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामदो थेंक इउ सो माच गाइस लाभ इउ अल